आङो दा ओरैबायदि सानदों आंनाथ' मबाइल सिम नांथारगौ ना ओमफ्राय आंनाथ' आधार कार्ड भटार कार्ड दंजोबो ओमफ्राय मेडिकेल सार्टिफिकेट दङ ओमफ्राय खिन्थु एयारटेल अफिसाव एक्टिभखौ लाया दा मबाइल सिम नांगौ आरोखि आंनो दा सरकारा आं सरकारनाव सोंनो लुबैयो सरकारा आंनि थाखाय जोंनि खानाफोरनि थाखाय मोनसे बेलेग कम्पानि माने डिजिटेल आइ कार्डजों सिम जानाय एक्टिभ जानाय माने जोंनि थाखाय बेलेग कम्पानि खालामो होननानै आं सानो आरो खालामोबा मोजां माने दा अनलाइन खामानिखाय जोंनिखौ सिमखौ एक्टिभ लाया दा आं बेखौनो सरकारनाव सोंनो लुबैदों आरो दा प्रमद बर'मोनहा सुबिदा खालामना होनांगौमोन खानाफोरनि थाखाय बेलेग कम्पानिजों सिम जानो हानाय एक्टिभ जानो हानाय मेगन गैयाबाबो बेलेग बिदि कम्पानिजों एक्टिभ जानाय बिदि खालामना होनो हानांगौमोन दा बिदि सुबिदाया गैया दा जोंनाव आधार कार्ड भटार कार्ड दङ ओमफ्राय दा सिमानो एक्टिभ जाया कम्पानियाव दा आं बेखौनो बुंनो सानो आरो सिम होग्रा जायगायाव एयारटेल अफिसाव थांबाय ओमफ्राय थानायाव दरखास्त हैबाय पुलिस थानानि मानसियाबो असियाबो एक्सन लानो नागिरा दा आं लुगैयो मा जोंनि हेन्डिकेप ब्लाइन्डफोरनि थाखाय एक्सट्रा कम्पानिजों सिम बरननो हानाय बेलेग कम्पानि जोंनि थाखाय हेन्डिकेपनि आइ कार्डजोंबा माबा मोनसे मेडिकेल सार्टिफिकेटजों सिम बहननो हानाय जोंनि थाखाय एसे लुगैदों आरोखि आं बेखौनो बुंनानै आङो आं नामा खाथिराम नार्जारि ओमफ्राय गामिया जाबाय बगाजुलि ओमफ्राय थाना तामुलपुर बाक्सा डिस्ट्रिक्ट बेनो आरो होमबाबो आंनो दा सिमखौ नांथारगौ माने मबाइल सिमा दा दरखारथार जोंनि जाथि खुरमायाबो बिदा फंबायनि फिसाला बियानि फिसायाबो रायज्लायनो लुगैयो हो दा ओमफ्राय दा सरकारा जों खानाफोरनि थाखाय मोनसे कम्पानि बानायनानै होनांगौ आरोखि सुबिदा दा नोंसिनि मेगन मोजांनि अनलाइन बानायोबा जायाना जोंनि थाखाय होमबाबो सरकारा नायनांगौमोन आरो दा बे प्रमद बर'मोनहा बिसोर नायनांगौमोन आलदा कम्पानिजों सिम जानो हानाय बरननो हानाय लरेन इस्लारियाबो नायनांगौमोन माने बेलेग जोंनि बेलेग कम्पानिजों सिम जानो हानाय माने हेन्डिकेपनि डिजिटेल आइ कार्डफोरजों जानाय बिदि सिम बानायनो हानाय मोनसे माबा जानांगौ आरो कम्पानि जानांगौ जोंनि थाखाय ब्लाइन्डफोरनि आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय थेंक इउ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर'थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन